बावैसो सिगां मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिखौ बरायदों भैरागुरि भिसिडिसिआ। दिनै उदालगुरि जिल्ला 32 नं हरिसिंगा बियाबनि सिङाव थानाय भैरागुरि रंगमन्च नब्लाङाव 2021-2022 मायथाइनि दाखालि बावैसो फोसावजानाय मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ भैरागुरि भिसिडिसिआ बरायनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिखौनो दैदेनो भैरागुरि भिसिडिसिनि मासिगिरि बिथां बेन्जामिन बसुमतारी बिथाङा। लोगोसे बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो 32 नं हरिसिंगा बियाबनि MCLA बिथां सन्जय सरगयारी। लोगोसे बिथाङा बे हाबाफारियावनो माखासे बेसेनगोसा बिबुंथिफोरखौ फरायसा फरायसुलिफोरनि सिगाङाव बुंथिना गालाङो। दानिया फै आलासि बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों मा फोरमायबावदों खोनासंनि। चेनेलखौ आङो खुलुमनाय बावहरनाय थाबाय। आङो बेवहाय मेट्रिक पास जानाय केन्डिडेटफोरखौ आङो बरायदों जाहाथे बिसोरो उन फिउचारावहाय बिसोर आरो गोजौ थाखोआव फरायनो हानाय बायदि आरो ओनसोलनि मानसिफ्रा नुनानै बिसोरखौ पास जानायखौ नुनानै जाहाथे बिसोरबो गोसो गुदुं जानानै आरो बांसिन मोजाङै फरायो बेनि थाखाय आङो बे प्रग्रामखौ खालामनाय जादों। बिसोरनो मोनसे आर'नाइ गान होनो नागिरदों आङो। सन्जय सरगयारी सारखौ बिथां MCLA खौ लानानै लोगोआव लानानै आङो भैरागुरि भिसिडिसिनि चेयारमेन दा आंनि थ्रुयै आङो बेखौ प्रग्रामखौ आं खालामनाय जादों। बिसोरनो आर'नाइ गांसे फाइल मोनसे आरो पेन मोनसे नटबुक मोनसे बिदि होनानै आङो बिसोरनिखौहाय बिसोरनि गोसोखौ गोजोनग्लायनो थाखाय आङो खालामनाय जादों। आं बेयाव दा बर्थमान आंनि भिसिडिसिनि आन्दारावहाय आं मोननाय दा एट प्रेजेन्ट मोननाय हिसाबै 37 जन दङ। आनजाद उथ्रिनो हानाय 37 जन दङ दा। फार्स्ट डिभिजनखौ आङो दा मोननो हादों 7 जनसो मोननो हादों। बाखिया सेकेन्ड आरो थार्ड। आङो बे बरायनायनि थ्रुयै उननि फरायग्रा सोद्रोमाफोरखौ बिसोरखौ आङो माने थुलुंगा होनो जादों जाहाथे बिसोरो गोसोआ उत्साह जानानै जाहाथे बिसोर आरो बांसिन गोजौ थाखोआव थांनो हायो बेखौ आं खावलायदों। खामानिनि बिथोरावथ' दा भिसिडिसिआवहाय दा बुंनो थाङोबा बारा जेबो दावगानाय जायाखै। सरखारनिफ्राय जोङो दासिमबो जेबायदि जानांगौ बेबायदि जायाखै। बे खारनाव जोंहा बहुद स्ल' जादों। दा थांनाय बानायावहाय 1.5 मास जिथु अखा हादों बेयाव बाना बहुद जाबाय। दलंफोरा बायसोबलांबाय जोंनि ओनसोलावहाय। बेफोरखौबो आङो गामिजों लोगो लानानै दा औवा दलं हेबना होदों मादों बेफोरबायदि खालामदों आङो जा हायो आंनिफ्राय आङो बिसोरनो खरस होनाय जादों। आङो बेखौनो बुंनो सानदों रायजो राजाखौ जिहेतु आङो सासे दैदेनगिरि जाबाय आंनि भिसिडिसिनि रायजो राजाखौ बेखौनो खावलायनो सानदों जे हायो आङो बेखौ आङो गोसो खुसि आं मावलांगोन आरो जेसेबां डेभेलप खालामनो हायो बेसेखिनिखौ आङो डेभेलप खालामलांनो नाजागोन। बे भैरागुरि प्राइमारि मोनसे आरो बे भैरागुरि भिसिडिसिनि चेयारमेन बेन्जामिन बसुमतारी बिथांनि दैदेननाय आरो UPPL दोलोनि प्राइमारि कमिटिनि दैदेननाय आरो बे ओनसोलनि गोरों गोरा गासैखौबो सरजाबनानै बे ओनसोलनि जाय स्टुडेन्टस बिथांमोन मैया दाखालि जि रिजाल्ट डिक्लेयार होबाय मेट्रिक आनजादनि उथ्रिसारनाय फार्स्ट डिभिजन सेकेन्ड डिभिजन थार्ड डिभिजन नै बिथांमोनखौ बरायनायनि मोनसे हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिखौ जोङो मोजां रोखोमैनो जे बिथांमोननि जे भबिष्यतखौ जोङो बोरैहाय दालांनो हायो आरो गावबा गावबो बोरैहाय दालांनो हायो बेफोर बाथ्राफोरखौ जोङो बिथांमोननो बेसे हायो जोङो फोरमायबाय थादों आरो बेजों लोगोसे जे गभर्नमेन्टनिफ्रायनो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्रायबो जोङो माबायदि बिथांमोननो हेफाजाब होनो हायो दा बेफोर बाथ्राफोरखौबो जोङो बिथांमोननो फोरमायदों। दा बेस्ट अफ दा बेस्ट इन्स्टिटिउसन्सफोरखौ आसलते जोंनि बिटिआरनि चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर' बिथाङा बेस्ट अफ दा बेस्ट इन्स्टिटिउसन्सफोरखौ जोंनि ओनसोलाव जोंनि हालामाव दिनै बिथाङा लाबोबाय थानो नागिरदों। दिनै नेदारलेण्डजों बिनिफ्राय नरवे आरो गुबुन गुबुन जार्मानि बेसनि इडुकेसन्स
नैबेखौ जोंनि ओनसोलाव आरो बेकुरि दिल्लीनि जिथुनाखि बेस्ट मोनसे एजुकेसन सिस्टेम नैबेखौ जोंनि ओनसोलाव जों लाबोनो नागिरदों आरो बेजों लोगोसे मोजां मोजां अनुस्थान फसंथानफोरखौबो जों लाबोनायनि बेबस्थाफोरखौ जों लादों जाहाथे जोंनि सात्र साथ्रि बिथांमोना आरो गोजानाव थांनो नांलिया जायखिजाया स्ट्रिमावनो जायाथों मानो दिनै मेडिकेल कलेज जोंनि ओनसोलाव फैबाय दिनै मेडिकेल कलेजजों लोगोसे इन्जिनियारिं कलेजफोरबो जोंनि ओनसोलाव फैबाय दा बेजों लोगोसे पारामेडिकेल आरो गुबुन गुबुन बेबायदिनो पलिटेकनिक IIT जि माने जोंनि आसाम स्टेटआव दं बिनि अन्तत गैया होनना बुंब्लाबो 75%सो माने इन्स्टिटिउसन्सफ्रा जोंनि नैबे बिटिआर ओनसोलाव दिनै दंसै दा बेनिखायनो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना दिनै खालि लेखा फरायनोल'सो नांगौ बिसोरनो इन्स्टिटिउसन्सखौ जों आसलथे बिथांमोननो जों लाबोबाय दा बेनिखायनो साफ्रोम जोंनि बे बिटिआर ओनसोलनि लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोन जाय बिथांमोनानोखि गाबोन समफोर मेट्रिक आनजाद लिरगोन हायार सेकेन्डारि लिरगोन दा बिथांमोननि जाहाथे भबिष्यतआ उज्जवल जाथों आरो बेबायदिनो जोङो सरकारनिफ्राय बेसे हायो जोङो हेफाजाब होलांबाय थादों बेखौ एनालाइसिस खालामबाय थादों मोनसे स्पेसियेल टिमबो जोंनि बिटिआरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारनि दैदेननायाव इडुकेसन एक्सपार्ट बिथांमोनखौ लानानै मोनसे टिमबो दाना होदों आरो बिथांमोना नायबिजिरगासिनो दङ जाहाथे गंसेबो स्कुला जाहाथे थैलाङा आरो जि माने स्कुलफोरावनोखि दिनै सर्टेज अफ टिचार्सबो जादों जों गम मोनदों आरो बेफोरनि एपइन्टमेन्ट होनायनि बेबस्थाफोरखौबो जोंनि बिटिआर जि गभर्नमेन्ट आरो बे गभर्नमेन्टआ दिनै लागासिनो बेनि गेजेरजोंनो सारखौ मोनसे खोथाखौ सोंबावनो जिथुनाखि 6.3 दफा बेनि इमप्लिमेन्टेसना दा नाय बिटिआर एग्रिमेन्टनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ जोङो मावबाय थादों जों मावलांगासिनो दङ आरो बिनिनो 6.3आ मस्ट माने इम्परटेन्ट मोनसे दफा आरो क्ल'ज दा बिनिखायनो जे थालाङा जासे बे प्रब्लेमा जाहाथे थालाङा जासे बेखौ मोजां रोखोमैनो बेबायदि स्क्रुटिनि खालामनानै नायबिजिरनानै वान्स फर अल जाहाथे जोंनि इडुकेसन आरो स्कुल्स प्रभिन्सियेलाइजजों लोगोसे बेफोरा जाहाथे खनसे लागैयावनो जोबो बेखौ नोजोर होनानै 6.3खौ जोङो थाबैनो आरो मोजां रोखोमनो जोङो इमप्लिमेन्ट खालामनो जोङो थांगासिनो दं